जिसु ख्रिस्ट'आ बुंदोङो, नोङो गोदानै सारि जाफिनाब्ला इसोरनि रायजोखौ नुनो मोननाय नङा। जोङो थांनानै थानायाव बासायजानायखौ मोननो लुबैयोब्ला, जोबनो गैयै जिबनखौ मोननो लुबैयोब्ला आरो सोरगो रायजोआव जोङो थांनो लुबैयोब्ला, सोरगो रायजोखौ मोननो लुबैयोब्ला जोङो दिनै गोदानै सारि जाफिननो नांगोन। बेनिखायनो जहननि बिलाइ 3:1 निफ्राय 7 सारिसिमखौ फरायोब्ला मोननो हायो। बेयाव बेबादि लिरनाय दङ जिसुनि मुङै, फारिसाइफोरनि गेजेराव सासे मानसि दङमोन, बेनि नामा निक'दिम। बियो जुदायारिफोरनि सासे फोरोंग्रामोन। बियो हराव जिसुनाव थांनानै बिखौ होनबाय, ओ गुरु, जोङो मिथिगौ नोङो इसोरनिफ्राय फैनाय सासे फोरोंग्रा होननानै, मानोना इसोरा लोगोआव थायाब्ला रावबो नों बादि सोमो नांनाय खामानिखौ मावनो हाया। जिसुआ बुंफिनबाय, नंथारगौ नंथारगौ आं नोंखौ होनो, सारि जाफिनाब्ला रावबो इसोरनि रायजोखौ नुनो हाया। निक'दिमा होनबाय, मानसिया बोरायनानै माबोरै सारि जाफिननो हागौ? बियो खनसेबाव गावनि बिमानि बिसाख'आव हाबनानै सारि जाफिननो हागौ खोमा। जिसुआ बुंफिनबाय, नंथारगौ नंथारगौ आं नोंखौ होनो, दै आरो जिउजों सारि जाफिनाब्ला इसोरनि रायजोआव हाबनो हाया। बे राव फरायनाय खोनासंनाय जों बयखौबो बोर होथों। मोनसे समाव जुदायारिफोरनि गेजेरनिफ्राय सासे धोरोम गुरुआ जिसुनि खाथियाव फैदोंमोन, जायनि नामा निक'दिममोन। निक'दिमा हरनि समाव जिसुनि खाथियाव फैनानै बियो बुंदोंमोन दि, ओ गुरु, जोङो मिथिगौ नोङो इसोरनिफ्राय फैनाय सासे फोरोंग्रा होननानै, मानोना इसोरा लोगोआव थायाब्ला रावबो नों बादि सोमोनांनाय खामानिखौ मावनो हाया होननानै निक'दिमा जिसु ख्रिस्ट'खौ बुंदोंमोन। जेब्ला निक'दिमा जिसु ख्रिस्ट'खौ बुंदोंमोन, बे समाव जिसु ख्रिस्ट'आ निक'दिमनि लागै फिननायखौ होदोंमोन। जिसु ख्रिस्ट'आ बुंफिनदोंमोन दि, नंथारगौ नंथारगौ आं नोंखौ होनो, गोदानै सारि जाफिनाब्ला रावबो इसोरनि रायजोखौ नुनो हाया। जिसु ख्रिस्ट'आ बे बाथ्राखौ बुंदोंमोन। जोंबो दिनै मिथिनो नांगोन, बुजिनो नांगोन। बै समाव जिसु ख्रिस्ट'आ निक'दिमखौल' गोदानै सारि जाफिननांगौ होननानै बुंदों बे नङा। दिनैबो जोङो बासायजानायखौ मोननो लुबैयोब्ला, जोबनो गैयै गोजोननाय जिबन सान्तिखौ मोननो लुबैयोब्ला जोङो गोदानै सारि जाफिननो नांगोन। जिसु ख्रिस्ट'आ दिनै जोंखौबो बुंदों, आंनि अनजाग्रा बिमा बिफा आरो बिदा फंबायफोर। आरो बे आयदायाव निक'दिमा जिसुखौ बुंदोंमोन, माबोरै सासे मानसिया बोरायनानै सारि जाफिननो हागौ? बियो आरोबाव नैथि खेब बिमानि गोरबोआव हाबफिननानै सारि जाफिननो हागोन खोमा? बे बाथ्राखौ निक'दिमा बुंदोंमोन। नाथाय बे समाव जिसु ख्रिस्ट'आ फिननायखौ होदोंमोन दि, जिसुआ बुंदोंमोन, नंथारगौ नंथारगौ आं नोंखौ होनो, दै आरो जिउजों सारि जाफिनाब्ला इसोरनि रायजोआव हाबनो हाया। जोङो दिनै जोबनो गैयै जिबनखौ मोननो लुबैयोब्ला जोङो बेक्तिगत जिबनाव जिसु ख्रिस्ट'खौ फोथायनो नांगोन, जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनो नांगोन आरो फोथायनायजों जोङो जिसु ख्रिस्ट'नि मुङाव दैजों आरो जिउजों आत्माजों जोङो बाप्तिस्मा मोननो नांगोन आरो लानो नांगोन। जिसु ख्रिस्ट'आ बे बाथ्राखौनो बुंदोंमोन। बेनिखायनो आंनि अनजाग्राफोर, जों दिनै जोबनो गैयै जिबनखौ मोननो थाखाय फै जोङो गोदानै सारि जाफिननि। गोदानै सारि जाफिननाया जोंनि जिबनाव मानोथो गोनां आंनि अनजाग्राफोर? आरो दिनैनि दिनाव गोदानै सारि जाफिननायखौ माखौ बुंनाय जादों? दिनै इसोरनि गोथां रावा बुंदों, जोङो जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनायनि सिगां जोङो जिसु ख्रिस्ट'नो। गावनि जिबनाव जायगा होनायनि सिगां जोङो गाज्रिखौ बुंनो मोजां मोनोमोनब्लाबो जोङो दिनै बेखौ नागारनो नांगोन। जोङो गाज्रि लामाजों थाबायदोंमोनब्लाबो जोङो बेखौ नागारनानै फैनो नांगोन। जोङो गाज्रि मुवाफोरखौ जायोमोन लोङोमोनब्लाबो जोङो बेफोरखौ नागारनानै फैनो नांगोन। गासै पापनि आखुथायफोरखौ नागारनानै, गाज्रि सर'फोरखौ नागारनानै, गाज्रि साननायखौ नागारनानै, गाज्रि मावनाय दांनायखौ नागारनानै जोङो गोसो सोलायनानै जिसु ख्रिस्ट'नाव फैनो नांगोन आरो जिसु ख्रिस्ट'नि मुङाव जोङो बाप्तिस्मा लानो नांगोन। बेयाव गोसो सोलायनायखौनो गोदानै सारि जाफिननाय होननानै बुंदों। गोसो सोलायनाया मा बेलाय? गुस्लायनाय जिबना मा बेलाय? जायहा सिगां गाज्रि खोथाफोर बुङोमोन, रायज्लायोमोन, नाथाय बेखौ नागारनानै फैनायखौनो गोसो सोलायनाय होननानै बुंदों। जायहा गाज्रि लामाजों थाबायोमोन, नाथाय गाज्रि लामाखौ नागारनानै फैनायखौनो गोसो सोलायनाय, गोदानै सारि जाफिननाय होननानै बुंदों। सोरबा लोंग्लुं जाग्लुङाव दङब्ला, थादोंमोनब्ला बेखौ नागारनानै गोसो सोलायनानै फैनायखौनो गोदानै सारि जाफिननाय बुंदों। आंनि अनजाग्राफोर, आरो जोङो दिनै थारैनो जोबनो गैयै जिबन मोननो, बासायजानाय जिबनखौ मोननो जोङो गोदानै सारि जाफिननो नांथारगोन। बै समाव निक'दिमा सासे गुरुमोनब्लाबो बियो धोरोम गुरु जानानैबो बे बिसयखौ बियो बुजिनो थाखाय हायाखैमोन। आंनि अनजाग्राफोर, जायनि थाखाय बियो बुंदोंमोन, आङो माबोरै गोदानै सारि जाफिननो हागौ? दिनैबो नोङो साननो हागौ, आङो माबोरै बे गाज्रि सर'खौ नागारनानै फैनो हागौ? आङो माबोरै दिनै गाज्रि जानाय लोंनायखौ नागारनानै फैनो हागौ? आङो माबोरै संसारनि रंजानाय लुबैनाय हास्थायनायखौ नागारनानै फैनो हागौ? नोङो साननो हागौ आंनि अनजाग्राफोर। नाथाय जिसु ख्रिस्ट'आ फिननायखौ होदोंमोन, नंथारगौ नंथारगौ आं नोंखौ होनो, दै आरो जिउजों सारि जाफिनाब्ला इसोरनि रायजोखौ नुनो मोनथारनाय नङा। बियो जिसु ख्रिस्ट'नि बुंनायमोन। जेब्ला नोङो बे गासैबोखौ नागारनानै जिसु ख्रिस्ट'नाव फैगोन, आरो माब्ला नोङो गोदानै सारि जाफिननो हागोन? जेब्ला नोङो थार गोसोयै जिसु ख्रिस्ट'खौ नोङो अनगोन। खोनासं आंनि अनजाग्राफोर, जोङो जिसु ख्रिस्ट'खौ अनालासे, जिसु ख्रिस्ट'नो जोङो जायगा होआलासे जोङो माब्लाबाबो गोदानै सारि जाफिननो हाथारनाय नङा। जे जायगायाव जोङो जिसु ख्रिस्ट'खौ दोननो नांगौमोन, बे जायगायाव जोङो जिसु ख्रिस्ट'नि अनगा संसारनि लुबैनाय, संसारनि जानाय लोंनाय, संसारनि गाज्रि मुवा बेसादखौ जोङो जायगा होदोंब्ला अब्ला जों माब्लाबाबो गोदानै सारि जाफिननो हाथारनाय नङा। जोङो दिनै गोदानै सारि जाफिननो थाखाय जोङो थार गोसोयै जिसु ख्रिस्ट'खौ जोङो अननो नांगोन। जेब्लानो गोरबो गोसोजों जिसु ख्रिस्ट'खौ अनगोन, गोरबो गोसोजों जिसु ख्रिस्ट'नो नोङो जायगाखौ होगोन, थारैनो जिसु ख्रिस्ट'आ व्यक्तिगत जिबनाव नोंनियाव फैगोन। खोनासं आंनि अनजाग्राफोर, जिसु ख्रिस्ट'आ नोंजों लोगोआव थायालासे, जिसु ख्रिस्ट'आ नोंनि व्यक्तिगत जिबनाव फैयालासे नोंखौ संसारनि मुंबो बोलोआ, गोहोआ, गियाना, बुद्धिया, रोंनाया नोंखौ गोदानै सारि जाहोफिननो हानाय नङा। जिसु ख्रिस्ट' गैयालासे जों संसारनि लुबैनाय हास्थायनायखौ माब्लाबाबो जों नागारनानै फैनो हाथारनाय नङा। बेनिखायनो निक'देमा बुंदोंमोन, माबोरै आङो बोरायनानै बिमानि बिसाखौ हाबनानै गोदानै सारि जाफिननो हागौ? निक'देमा जिसुनि बुंनायखौ खोनानानै बियो सोमोनांदोंमोन। गोबां मानसिफ्रा सोमोनाङो, आङो माबोरै बे गाज्रिखौ नागारनानै फैनो हानो? आङो माबोरै गाज्रि जानाय लोंनायखौ नागारनानै आङो फैनो हागौ? सोमोनाङो आंनि अनजाग्राफोर। आन्थाय बुंबावदों, नोंनि बेक्तिगत जिबनाव जिसु ख्रिस्ट'नि जायगा होआलासे, जिसु ख्रिस्ट'आ नोंजों गैयालासे रावबो नोंखौ गुस्लायनाय जिबन आरो सोलायनाय जिबनखौ होनो हाथारनाय नङा। नोङो दिनै गोदानै सारि जाफिननो थाखाय नोङो जिसु ख्रिस्ट'खौ बेक्तिगत जिबनाव नाजावनो नांगोन, फोथायनो नांगोन आरो नोंनि बेक्तिगत जिबनाव जिसु ख्रिस्ट'आ थानो नांगोन आरो फैनो नांगोन। जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ नोंनि जिबनाव फैगोन, जेब्ला जिसु ख्रिस्ट'खौ नोङो जायगा होगोन।